बासायगिरि जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोमखौबो खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमखौबो बरायदों आरो बेजोंनो लोगोसे साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों भिडिअखौ नायनायनि उनावहाय मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन बेबायदिनो इसोरनि गोबां बाथ्राफोरखौ मोनथिबाय थानो थाखाय आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बे भिडिअखौ बे बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा शेयार खालामनानै होनो हागौ। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो दिनैनि जिथु बाइबेल जारिमिन बे बाइबेल जारिमिनखौ जोङो नायदोनि। नोंथांमोना गले गले हयथ' बे बाथ्राफोरखौ खोनाबोगासिनो दङ, नाथाय आं जोबथा फारसे जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों बे जारिमिना जोंखौ माखौ फोरोङो बे जारिमिनखौ हयथ' नोंथांमोना खोनाफेराखै। दा बेयावहाय जोबनायसिम भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जेन बे जारिमिना जोंखौ माखौ फोरोंदों, बेनि जिथु मरेल स्ट'रि दङ, मरेल जिथु जोंनि जिउआव बाहायनांगौ बाथ्रा दङ, बेखौ जोङो जोबथायाव मोनथिहैनो हागोन। दे अब्ला प्रियफोर जोङो भिडिअखौ जागायजेनदोनि। जाय जारिमिननि बाथ्राखौ जोङो लुकासनि 16 बालाब 19निफ्राय 31 सिरिनि गेजेरावहाय मोननो हायो। अनजाग्रा प्रियफोर, मोनसे सम दङमोन जि समावहाय सासे धोनि मानसि दङमोन। जाय धोनि मानसिया गोबाङैनो बेसेन गोसा गाननाय जोमनायफोरखौ गाननानै रंजा बाजा थायोमोन आरो बिनि गाननाय जोमनायफोरा बेसेन गोसा जायोमोन आरो बिनि जिथु गाननाय जोमनायनि गाबफोर जायोमोन बांसिन गोबाङैनो बियो फान्थाव गाबनि खसाबखौ बियो गानोमोन आरो बियो सानफ्रोमबो रंजा बाजायै थायोमोन, सानफ्रोमबो गावनि धोन दौलतखौ लानानै खुसियै थायोमोन आरो बै धोनि मानसिनि लांगोनायाव सासे गारायजों बुंफबजानाय, मोदोमाव गाराय जाजानाय सासे सुबुंखौ सानफ्रोमबो बे लांगोनायाव दोनफैबाय थायोमोन। बे गाराय जाजानाय बेरामि मानसिया बै धोनिनि जिथु जानाय आहारफोर दङमोन, आदारफोर दङमोन, बैफोर आदारफोरा हायाव गोग्लैयोमोन आरो बै हायाव गोग्लैनाय बै आदारखौनो जानो थाखाय बै बेरामिया बे धोनिनि लांगोनायाव थायोमोन आरो बै समावहाय गोबां सैमाफोरबो दङमोन, सैमाफोरबो थायोमोन आरो बै सैमाफ्रा बै बेरामिनि गारायफोरखौ सोलायोमोन। माखासे दिनफोर बारनायनि उनाव दुखुनांथावै बै बेरामिया थैबाय आरो बै बेरामिया थैनायनि उनाव बिखौ सोरगोनि आरफआ फैनानै अब्राहामजों लोगोसे दोनहैबाय, अब्राहामजों बामजाहैबाय आरो बै समावहायनो बै धोनि मानसियाबो थैबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाबाय, बै धोनिया थैखांनायनि उनाव बिनि जिउआ सोरगो रायजोआव मोनहैयाखसै, नोरक रायजोआवसो मोनहैबाय आरो बियो नोरक रायजोनिफ्राय गोजौ फारसे नायदावदों आरो नायदावनानै नुहुरदों अब्राहामखौ आरो अब्राहामजों लोगोसे बै गारायजों बुंफबनानै थानाय हावरिया मानसिया अब्राहामजों लोगोसे दङ, जायखौ जोङो दिनै बेरामि होननानै मोनथिगौ, जायहा अब्राहामजों लोगोसे जिरायहैनो मोनदों। बै बेरामि सुबुंनि मुङानो जादोंमोन लाजार। बै धोनि मानसिया नोरकनिफ्राय नुहुरदों बै बेरामि लाजारा जि समाव बुहुमाव बेरामि जानानै दङमोन, बे लाजारा सोरगो रायजोआव अब्राहामजों लोगोसे दङ, रंजा बाजायै दङ। नाथाय बै धोनि मानसिया नोरगाव अरजों खामजाबाय थादों, आइखां बायखां जादों आरो बै समावहाय बै धोनि मानसिया नोरकनिफ्राय एरैहाय अब्राहामखौ बुंहरदों, "अ आफा अब्राहाम, आंखौ अनखांदो आरो आसिखौ दैयाव सोमनानै आंनि सालायखौ फिसिनो थाखाय लाजारखौ बेयाव थोनहरदो, मानोना आं बे अरनि गेजेराव आइखां बायखां जानानै दं" होननानै बै धोनि मानसिया नोरक रायजोनिफ्राय बै अब्राहामनिसिम खावलायहरदों। बिनि उनाव अब्राहामा बै धोनिनो फिननाय हरनायसै, "अ बिसा, गोसोखां, नों गोथाङै थानाय समाव थोजासे सुख मोनखाबाय आरो लाजारा हाजासे दुखु सैनांदोंमोन। दा बेयाव बिहा गोजोननाय मोनदों आरो नोंहा बेयाव आइखां बायखां जादों।" आरोबाव बिनि उनाव अब्राहामा बै धोनि मानसिखौ बुंहरबावनायसै, "बेफोरखौ नागारनानैबो नों आरो जोंनि गेजेराव ग्रं ग्रं हाखर दं। बेनिखायनो बेनिफ्राय सोरबाया थांनो गोसो जाब्लाबो नोंसोरनियाव बारलांनो हाया आरो बेनिफ्राय जोंनियाव फैनो सोरबाया गोसो दंब्लाबो रावबो बारबोनो हाया। बेफोर गासै बाथ्राखौ अब्राहामा बै धोनि मानसिनो मोनथिहोहरबाय।
बिनि उनावहाय धोनि मानसिया बेफोर गासै बाथ्राफोरखौ अब्राहामनि खुगानिफ्राय मोनथिखांनायनि उनाव आरोबाव बै धोनि मानसिया अब्राहामखौ ओरै होननानै बुंफिनबावबाय, "अ आफा अब्राहाम, आं नोंनियाव खावलायो, अन्नानै लाजारखौ आफानि न'आव थिनहरदो, मानोना आंहा न'आव 7 फंबायफोर दं। बियो थांनानै बिसोरखौ साबधान खालामहैथों, नङाब्ला बिसोरबो बे आइखां बायखांनि जायगायाव सफैगोन।" धोनि मानसिया बेबायदि होननानै अब्राहामनियाव खावलायनायसै। बिनि उनाव अब्राहामा धोनि मानसिनो बेबायदि फिननाय हरफिनबाय, "नोंनि फंबायफोरखौ साबधान होनो मसी आरो नाबिफोर दं, बिसोरनि बाथ्राफोरखौनो नोंनि फंबायफ्रा खोनासंथों।" अब्राहामनि बे बुंनायखौ बै धोनि मानसिया नोरोखनिफ्राय खोनानानै आरोबाव धोनि मानसिया ओरैहाय अब्राहामखौ खावलायबावबाय, "नङा, अ आफा अब्राहाम, गोथैफोरनिफ्राय सोरबा थांनानै साखि होब्ला बिसोर गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसोफाफिनगोन। बेयावखायनो लाजारखौ आंनि परियाल, आंनि खुरमा बाहागो, आंनि बिदा फंबायफोरनियाव थिनहरदो" होननानै बै धोनि मानसिया नोरोखनिफ्राय अब्राहामनिसिम खावलायहरदों। बेनि उनाव अब्राहामा बै धोनि मानसिनो फिननाय हरफिनबावनायसै, "बिसोरो मसी आरो नाबिफोरनि बाथ्राखौ खोनासङाब्ला गोथैफोरनिफ्राय सोरबा थांनानै साखि होब्लाबो फोथायनाय नङा।" अनजाग्रा प्रियफोर, बे जिथु जारिमिन दङमोन, बे जिथु बाथ्रा दंमोन, लाजार आरो धोनि मानसिनि जिथु जारिमिनमोन, बाथ्रामोन, बेखिनियावनो जोबो। 30 सिरियावहायनो जोबहैबाय। नाथाय बे जारिमिननि गेजेरजों सोलोंनांगौ बाथ्राया जोंहा बेसो जे पृथ्वीयाव थानाय समाव जोंनि अबस्थाफोरा बायदि रोखोमनि जानो हागौ। सोरबाया धोनि जानो हागौ, सोरबाया गोरिब जानो हागौ, सोरबा बेरामि जानो हागौ, सोरबा बेराम गैयै जानो हागौ। आलादा आलादा महराव जों थांना थानो हागौ। नाथाय जोंनि जिथु फोथायनाय जिसु ख्रिस्टनि सायाव, जों जिथु धोनि जानाय, बै धोनियाबो जोंखौ सोरगो रायजोआव लांनो हाया। जों जिथु बेरामि जाना थानाय, जों दुखु दाहायाव थानाय, जों जेखि अबस्थायाव थाया मानो, बे अबस्थाया जोंखौ सोरगो रायजोआव लांनो हाया। नाथाय जोंनि फोथायनाया जिसु ख्रिस्टनियाव थानांगोन। जेरैहाय बै लाजारहा जिसु ख्रिस्टनियाव, इसोरनियाव फोथायनाय दङमोन, बिनिखाय बियो सोरगो रायजोखौ मोनदों। अनजाग्रा प्रियफोर, आरोबाव सोरगो रायजोआव मोनहैखांनायनि उनाव, अब्राहामजों लोगोसे जिरायनायनि उनाव, लाजारा जिहेतु अब्राहामजों सहैदों आरो धोनि मानसिहा जिहेतु इसोरनि सायाव फोथायनाय गैयामोन, गावनि धोन सम्पतिखौ लानानै गोग्गा जादोंमोन। इसोरनि सायाव जेबो फोथायनाय गैयामोन, धोन सम्पतिखौ लानानैल' गोग्गा, धोन सम्पतिनि सायाव फोथायनाय, बेयावखाय बियो नोरोग रायजोआव मोनहैबाय। जों बेखौ नुनो मोनदों। जोंनि जेखि अबस्था थाया मानो, जों जुदि जिसुखौ नाजावाखैब्ला जों नोरोग रायजोआव मोनहैगोन। बिनि उनाव जों नुनो मोनबाय जे नोरोग रायजोनिफ्राय आरो सोरगो रायजोसिम सावरायज्लायनायखौ जों नुनो मोनदों, डिसकासन खालामदों। आरो बे डिसकासना मा? नोरोग रायजोआ माबायदि? नोरोग रायजोआ गोबां दुखु गोनां, जाथना गोनां, गोबां सैसो नांनाय, जेरावहाय अर जोंबाय थायो, दै गाङो, बेखौ जों नुनो मोनदों। आरो बै दै गांनाय समावहाय जेब्ला बियो गोजौथिं नायदावदों, बै धोनि मानसिया लाजारखौ अब्राहामजों सुख सान्ति थानाय नुहुरदों आरो अब्राहामनियाव खावलायहरदों जे लाजारखौ एसे फैनानै, आंनिसिम फैनानै दै लुफैहोनो थाखाय खावलायदों। आरो बे गासैबो केन्सेल जादों। बिनि उनावहाय बै धोनि मानसिया आरोबाव खावलायबावदोंमोन जे नोरोग रायजो दं, सोरगो रायजो दं, नोरोग रायजोआ माबायदि सैनांनाय, बे बाथ्राखौ खोन्थानो थाखाय लाजारखौ बुहुमाव थिनहरदो, जे आंनि फंबायफोरा, आंनि बिदाफोरा, आंनि परियाल बंस'फ्रा मोन्थिथों जे नोरोग रायजो दङ, नोरोग रायजोआ गोबां समयसा जेंना गोनां, बेयाव जेन दा सफैथों, बेयावहाय लाजारखौ थिनहरदो, बुहुमनिसिम थिनहरदो, बै आंनि परियालसिम थिनहरदो होननानै खावलायदोंमोन। नाथाय बेखौबो अब्राहामा बुंबाय जे बियो जाथावना नङा होननानै। बिसोरखौ बुजायनो थाखाय, बिसोरखौ बुंनो थाखाय मुसिनि आयेन दङ, इसोरनि खामानि मावग्राफोर दङ होननानै। दा दिनैबो जोंबो बेबायदिनो गोबां समाव गोबां बाथ्राफोर बुङो, गोबां बाथ्राफोर जोंबो सानो, जेन आंखौ सोरगो रायजोनिफ्राय फैनानै सोरबा बेबायदि बाथ्रा बुंफैयोब्ला, बबेबा नोरोग रायजोनिफ्राय फैनानै आंखौ बाथ्रा बुंफैयोब्ला बेसे मोजां जागौमोन होननानै। नाथाय इसोरनि बोसोना स्पष्टयै बुंदों, बै जायगानिफ्राय जोंखौ परामर्श होनो थाखाय, जोंखौ कारेक्सन खालामनो थाखाय फैनाय नंलिया, सफैनाय नंलिया। जोंखौ कारेक्सन खालामनो थाखाय जोंनि आखायाव गोथार बाइबेल दङ। इसोरा जोंनो गोथार बाइबेल होना दोनबाय। जोंखौ कारेक्सन खालामनो थाखाय मण्डलियाव दैदेनगिरिफोर होनानै दोनबाय, जि दैदेनगिरिफोरनि गेजेरजों इसोरा खामानि मावो।
दा जोङो दिनै बैफोर बाथ्राखौ देहेन खालामनांगोन, बैफोर बाथ्राखौ जोङो गोसोआव लानांगोन। जोंखौ कारेक्सन खालामनो थाखाय इसोरनि खामानि मावग्रा दैदेनगिरिफोर दं। पास्टरनिफ्राय लानानै जेसेबांफोर दङ बिसोर जोंखौ कारेक्सन खालामगोन आरो जोंनि जिउआव सानफ्रोमबोनि जाबाय थानाय जिथु गाज्रिफोर गोरोन्थिफोर बेफोर गासै गोरोन्थिफोरखौ जेब्ला जों बाइबेल फरायगोन बाइबेला जोंनो दिन्थिबाय थागोन। बे जोंजों लोगोसे दङ। अनजाग्रा प्रियफोर, बे जारिमिना जोंखौ बेखौ फोरोंदों, जोंखौ कारेक्सन खालामनो थाखाय बबेबा सोरगो रायजोनिफ्राय रावबो फैनाय नङा, नोरोग रायजोनिफ्राय फैनाय नङा, नाथाय जोंखौ कारेक्सन खालामनो थाखाय दङ जोंजों लोगोसे गोथार बाइबेल आरो लोगोसे दङ जाहैबाय मण्डलीनि दैदेनगिरिफोर जायखौ इसोरा सायख'नानै दोनदों। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे जारिमिनखौ खोनासंनायनि गेजेरजों नायनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों, आशीर्बाद मोनदों होननानै फोथायबाय। दे अब्ला बेसेयावनो फोजोबनो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लानानै नोंथांमोनजों सावरायनो थाखाय फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।